हेल' खुलुमबाय बयनिसिमबो नै जों दा मोनसे जायगायाव दंफैयो मा होनो बेखौ बङाइगावनि बागेश्वरी हाजो बङाइगाव टाउन मायापुरिनिफ्राय सानजाहा दावखोलांनानै मोनसे हाजो सायाव बे मोनसे भिउ पइन्ट दं आरोना बेयाव जों बेरायनो होननानै बेलासियाव थांदोंमोन दसे लोगोफोरजों ओमफ्राय नायलांदो नोंथांमोनाबो हाजोआ माबायदि गाखोनो सिगां बिराद खस्थ' जायोमोन खिन्थु दा थांनाय लामाफ्रा मोजां जाबाय ओमफ्राय बैथिं मोनसे दंबावो भिउ पइन्ट मोननै भिउ पइन्ट दङ गोजौ गोजौथार माने दसे दसे बेरायनो थाखाय मोजां हाजो गाखोनाय एक्सारसाइस खालामनोबो ओमफ्रायो जोंनि गाखोनाय ओंखारनाय जानाय नायलांब्लानो जाबाय नोंथांमोनाबो आंना दुयेल माबा जायोमोन केमेरा दाख्लैसो रोंदों आं दुयेलखौ हाला नाङानो बिनि दै आंथ' दा होखायालै माबायदि नुदों होनदोंमोनलाय मोदोमा फिसा जानायखाय नै जेबो मोनाखैनो आं जायखौ जेबो मोनाखै बिदि खालामबाय थायो खोमा नोङो ओंखायनोथ' जोंहाथ' गानानै उन्दुबायल' आनै हागोन हाला आं हारसिंलाय गुथिबो ओइ माखासे सहैबाय आं खनसेहाय फैदोंमोन बेयाव शिब फुजाबा लोगोफोरजों बिसोर बेजोंहाय बारस'बाय थांदो जोंहा नैबेजों फैबाय ओमफ्राय नै भिउआ बे शिब मन्दिर यहाँ का लो ना छोटी सब आइए नोंथांमोनाबो बङाइफ्राव मालाबा फैयोबा दसे बेरायफैनो हागोन मायापुरिनिफ्राय ओरै दावखोबोनानै सानजाथिं बिफांफ्रा नै बैसागु फैबासो बिलाइ जाजोबसिगोन बे बेयाव गाखोबावलांगोन नामा बङाइगाव बोल रहा सुविधा है पूरा हाथ पोत लिया सानसेट गैला माथो साना जों लेट जाबाय नामा सान हाबनानैसो सफैबाय र' माखौ एथ' गरमबाबो गानबावबाय आरोना नों टेट लाबायबो मोनसे फट'
मोनानायजों मानसि भिर जानायजोंथ' थांसैथ' बेहा मोनसेबाव नै बेखौ गाखोखांबाय गेजेराव बारनाय नों बारसि बिबार गाखोला औ एखेथ' आरो ओइथिंना ओरैजाय साहा बागानखौ नुगौमोन आरो बिथिं टाउन गैया बारा न' बां थ' जानानै थांसै फुसका दंना गैया फुसका जागौमोनला झालमुरि जानोसै बैयाव जिरायनोसै फैदो क्या है और क्या है झालमुरि हाँ जायो गासिबो झालमुरि गोथां बुदा नों जागोन ना जादों ना नोंलाय द' मुलि होनायखौ बायो आं ओइ जानोसैलै तीन जायोबो होनजायाबो होनो मा तीन गरम जों जागोन झालमुरि बेवहाय मोनो माखासे फ्रुट्स जुस सोर माला आंहासो टाइमानो जाला दा नङा ए दा बन्द गैला नोङो दैखौ लोंना अबाव दोनखो दिले झालमुरि जाबाय बादाम दं ग्रिन मटर दं मुरि दं बानलु दं आचार दं ओमफ्राय सामब्राम दं आइदि थाम्फै दं गोथाव बादाम दं बानलुआ गोमोन बे साम'सजों जादों ज' फाग्ला थाबायबोनाय जायै जायै थाबायबाय नै जा नैबे मानसिखौ एकदम जौ लोंनानै थाबायबोनाय बायदि नुदों नालाय थाम्फै दं माथो मोजां थाबायाबा खिन्थु गोलैगोन दे सानसुआवबो मोजां जागोनथ' बेयाव गथ'फ्रा स्रां स्रां नुगोन आरो बिलाइफोराबो एसे नांबावगौ बे बैसाग बिलाइ गोरलै जाबा गरमावसो गाखोनो हाया माबा बायदिसो बुस्थुआ एसे थाबायनांगौआ बैया जों साथामबो नील आं बैथि नोंसोर साथामबो माबा नीला आं ओमफ्राय साथाममोनब्रा स्कुटियाव सालायदोंमोन ना पुलिसखौ एरायनो